आङो जोंनि हादरनि गाहाय मन्थ्रि बिथांखौ साबायखर बावदों। बिथाङा गाबोन आसामाव डिब्रुगड़आव फैनानै आसामाव जेफोर केन्सार हस्पिटाला लुफुंजाबाय बेखौ बेखेवनानै होलांगोन आरो गोबां गोदान हस्पिटाल बिथाङा गायसनलांगोन। बे हाबाफारिखौ गाबोन खालामनानै होगोन। बे समावनो आं आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावदों। बिथांनि नाजानायावनो जोङो क'क्राझारावबो बेबायदि केन्सार हस्पिटालखौ जों मोननो हाबाय। सरासनस्रा जेराव मेडिकेल कलेज थायो बे मेडिकेल कलेजनि साखाथियावसो केन्सार हस्पिटालफोरखौ जोङो नुदों। नाथाय जोंनि क'क्राझाराव केन्सार हस्पिटालखौ जों सिगां मोनग्रोनो हाबाय। मेडिकेल कलेजआ हयथ' आरोबाव सम नांबावगोन, बोसोरसेफ्राम हयथ' सम नांबावगोन, दाबो आन्डार कनस्ट्राक्सन। बिनि सिगां जों केन्सार हस्पिटाल मोनदों। दायो जों नुदों जे जोंनि क'क्राझारावबो बा जोंनि चिरां खाथि खाला जिल्लाफ्राव गोबां केन्सार बेमारनि मानसिफोर दङ बा केन्सार बेमारजों भुगिनांनाय मानसिफोर दङ। गोरिब न'खरनि मानसि जायफ्रा गोजानाव थांनानै फाहामथाय लाहैनो हाया, आख' फाख' थाखा फैसा गैयिनि थाखाय। दा बेफोरबायदि सुबुंफ्रा जायगायावनो खाथियावनो बे केन्सार बेरामखौ फाहामनायनि थाखाय राहा लानो हागोन। गाबोन बेखेवगोन आरो समफोरनिफ्रायनो बावहाय ट्रिटमेन्टनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ खालामनाय जादों। दा बिनिफ्राय जोंहा मुलाम्फा जागोन होननानै जों आसा खालामदों। मानोना बारानिख्रुइ बारा गोबां जायगायावनो केन्सार बेमारा जागासिनो दं। माने फार्स्ट स्टेजावनो जुदि केन्सारखौ जुदि डिटेक्ट जायोबा बिनि फाहामथाया एसे गोरलै जायो। नाथाय बे स्टेजआ जुदि बारलाङोबा केन्सारफोरखौ फाहामनाया खुब गोब्राब। बेनिखायनो साखाथियावनो जुदि थायोबा, माने सन्देह खालामनाय समफ्रावनो जुदि नायफैजायोबा बेनिफ्राय जोङो जे ट्रिटमेन्ट मोननांगौ बेखौ मोननो हागोन आरो बेजों मुलाम्फा जागोन होननानै जों मिजिंथिदों। दा गाबोन बावहाय जोङो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां थागोन, डिपुटि चिफ थागोन, क'क्राझार चिरांनि एमएलएफोर थागोन, इएम आरो एमसिएलएफोर थागोन। लोगोसे गोबां डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ लेंहरदों। खाथि खालानि रायजो राजा, दल संगठनफोरनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ लेंहरनाय जादों। फ्राय 3000सो मानसिफोरनि जमा जानायाव गाबोन बे बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ बावैबो खालामनाय जागोन। ओरैनो जेराव मेडिकेल कलेजनि साखाथियाव दा आथिखालाव केन्सार हस्पिटालखौ लुनाय जायो, बिनिखायनो गोबां बेडेड बाहाय बेबायदि थाया। जेसेबां नांगौ इमारजेन्सिनि थाखाय बाहाय दोननाय जायो। बेवहायनो जायफोर माने बेमारिफ्रा नायजागोन आरो थारनांगौबा बिथांमोना माने साखाथिनि हस्पिटालाव थागोन। बेबायदिजों माने जागासिनो दं। बावहायबो माखासे माने इमारजेन्सि पेसेन्टफोरखौ लाखिनायनि थाखाय बाहायबो राहा लामाखौ बाहाय खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों बा बेबायदि मोनसे बेबस्था दं। ओंखायनो आथिखालाव मेडिकेल कलेजनि साखाथियावसो केन्सार हस्पिटालखौ होखानाय जायो, जाहाथे सोरबाफोर जुदि एडमिट जानांगौबा जाहाथे बे मेडिकेल कलेजाव एडमिट जानो हायो। बेबायदि नंगौ जोंना एसे लेट जादों, खालमासि बा देग्लायनि जोबथाहालागै जाहैनो हागौ। दाबो आन्डार कनस्ट्राक्सनाव दङ। दा बेबायदि थानायनि जे बेबस्था बे बेबस्था साखाथिनि जे मेडिकेल कलेज बेफ्रावनो जागोन। बे ओनसोलाव बे केन्सार हस्पिटाल बा मेडिकेल कलेज लुनो थाखाय जायगानि मानसिफ्रा हा हु हगारबाय। जायगानि मानसिफ्रा डिमान्ड दङ। थांनाय समफ्राव सिगांनि बिटिसिनि जे सरकार, बे सरकारनि खाथियावबो बिथांमोना गाबख'दोंमोन जे जुदि साख्रि ओंखारोब्ला खाथिनि मानसिफोरखौ सोनांगौ होननानै। नाथाय दायो मेडिकेल कलेजआ जिहेतु जाथ'खायाखैबो आरो जे केन्सार हस्पिटाल बेबो आसाम सरकारजों आरो टाटा माने केन्सार जे बिथांमोनजोंसो टाइ आप खालामनाय। दा बावहाय माखासेल' मानसिफोरखौ दा गिबियाव थिसननाय जागोन। माने हाउस किपिं बावहाय 7 सा लानो नागिरदों आरो बेबायदिनो माखासे माने बावहाय माने जायफोर रिसिपसनिस्ट बिदि सासे, दा 2-3ल' गासै बावहाय 10 सासोल' बावहाय मानसि लाग्रोनो नागिरदों। हयथ' बिथांमोना गुबुननिफ्राय माने गावसिनि जायफोर जेराव केन्सार हस्पिटाल दङ टाटाहा, बेनिफ्राय लाबोनानै हयथ' सोलिथ'गोन। दा जिहेतु माने गोदान अबस्था फैबाय थानाय समाव जुदि बावहाय बे रोखोमनि बावहाय जेने 3rd ग्रेड 4th ग्रेड बा बेबायदिनो कम्पाउन्डार बा बेबायदि नार्स बा बेबायदि जायफोर पस्टफोर दङ, बे पस्टफ्राव जाहाथे लकेलनि मानसिफ्रा मोनो बिनि थाखायबो जोङो सावरायदों आरो बिनि थाखाय आंबो नाजागोन बे ओनसोलनि सासे एमएलए जानानै, जाहाथे जोंनि खाथि खालानि मानसिफ्रा जेखौ जोंनि मानसिफ्रा मावनो हायो, जेराव माने ट्रेनिं लानाय दङ, सार्टिफिकेट दङ, बेफोर पस्टफ्राव जाहाथे जोंनि मानसिफ्रा मोनो बिनि थाखाय जोंबो नायलांगोन।
नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360